हेलो लोगोफोर बयखौबो गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव गोनांथार खौरां लाबोदों। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो। गिबि खौराङाव दङ उदालगुरि जिल्लानि मोदैबारि दखरा एबसुनि 37थि बोसोरसालिया जथुम्माया साननैनि बायदि मेहेरगोनां हाबाफारिजों मोजाङै मोजां खुंफुंजालांबाय। मोदैबारि गुदि फरायसालि लांगोनायाव खुंनाय गेवलां मेलखौ बेखेवनानै होयो उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि लहित चन्द्र बर' बिथाङा। मोदैबारि दखरा एबसुनि आफादगिरि जोहोलाव बर'आ मासि सामलायनाय गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो मेरु एबसुनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' बिथाङा। थांखि जानाय आलासि महरै बाहागो लायो मंगलदै कलेजनि गोरायुं डक्टर कमलाकान्त बराया। खलायगाव पकटपारा दखरा एबसुनि आफादगिरि नेहाथारि आरो ओनसोलनि गोबां मेलेमजिबि समाज सिबियारि गेदेमामोना बाहागो लानाय मेलाव 500निबो बांसिन रायजो राजाफ्रा ज'ज'यै बाहागो लायो। मख'जाथावदि गेवलां मेलनि सिगां बिटिआरनि एम निलुत स्वर्गियारिया बानजाय आफादनि मोदै मुंनि लाइसिखौ बेखेवना होयो। बिटिसि खुंथायनि बानजायनायाव गिबि खेब खुंफुंजानाय इन्टार 6 शिड्युल प्रिमियार लीग फुटबल बादायलायनायाव चेम्पियन जानो हानाय बडलेण्ड एफसि हानजाया अडिशायाव रावना होलांबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला बडलेण्ड एफसि हानजाया अडिशा स्टेट फुटबल हानजानि हेंथायै गेलेगोन आरो बे गेलेनाया दिनै जागोन होननानै मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बडलेण्ड एफसि हानजाया आई लीगआव गेलेनो खाबु मोनबाय होननानैबो मिथिनो मोननाय जादों। लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दिसेम्बराव आरोबाव 10,000 गोदान साख्रिनि थाखाय फोसावथाय होगोन। दिसेम्बरनि जोबनायथिं एबा जानुवारि दाननिफ्राय जागायगोन ब्रैथि थाखोनि साख्रिनि अरेल इन्टारभिउ आरो थामथि थाखोनि थाखाय स्किल टेस्टनि हाबाफारिया। मख'नो गोनांदि देहायारि बेंगुराफोरनि थाखाय 4% थागोन। बे बाथ्राखौ बुंदों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। सा क'क्राझार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय आवदां दालाइसा एबसुनि खुंगा 18थि बोसोरसालिया जथुम्माखौ आवदां बाजारनि फोथाराव गाजा गोमजायै खुंफुंनाय जायो। बे जथुम्मानि गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो क'क्राझार जिल्ला एबसुनि लोगो गाहाय नेहाथारि डक्टर बोहैथि बरगयारि बिथाङा आरो थांखि जानाय बुंथिगिरि आलासि महरै बाहागो लायो क'क्राझार सोरखारि फरायसालिमानि बिबुंगोरा डक्टर बेल्लाव केकारजि आरो 30 नं सानजा क'क्राझार बियामनि एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा। बे ओंथिगोनां हाबाफारियाव ओनसोलनि सानसुमै रायजो राजा आरो नांजाब आफादफोरनि दैदेनगिरि बिथांमोनाबो हाबाफारियाव मैखोमै बाहागो लायो। फाराव भुटान सिमना दादगारि हाथिसाराव काजलगाव एसटि क्लिनिकनि बेसेन नाङालासे देहा नायबिजिरनाय आरो देहा फाहामथाय मावबादा खुंदों। फाराव भुटान सिमना ओनसोलाव थानाय दादगारि हाथिसाराव चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगाव एसटि क्लिनिकनि बिगोमा डाक्टर सामिक देबनि मेडिकेल हानजाया मोनसे बेसेन नाङाजासे देहा नायबिजिरनाय आरो मेडिकेल मावबादा खुंनाय जायो। बे मावबादायाव एसटि क्लिनिकनि बिगोमा डाक्टर सामिक देबजों लोगोसे बिथांनि मेडिकेल हानजाया बाहागो लायो। मख'नो गोनांदि बे मेडिकेल मावबादायाव बाहागो लाफैनानै आरो नायजाफैनानै दादगारि ओनसोलनि रायजो राजाफ्रा गोजोननाय फोरमायो। गसाइगाव श्रीरामपुराव राजबंशी सन्मिलननि रेल रक आन्दलना फैमाल। गसाइगाव महकुमानि सिङाव आसाम सोनाब बंग सिमायाव थानाय श्रीरामपुराव मैया फुंनि 8 रिंगानिफ्राय लानानै बेलासिनि 1 रिंगासिम रेल होबथा सोमावसारनायखौ मैया गोबां रोजा रोजा आसाम पुलिस सिआरपिएफ आरो गोबां मिलिटारिफ्रा होबथाना दोनदों आरो रेल ट्रेकआव हाबनो होआखै। मख'नो गोनांदि राजबंशी माहारिखौ थाबैनो एसटि मर्यादा होनाय आरो थाबैनो खमथाफोर रायजो सोरजिनांगौखौ लाना लोगोसे 8 घन्टा रेल होबथा सोमावसारदोंमोन। बे सोमावसारनाया फैमाल जायो। दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि सिङाव थानाय सोलोंसालिमाफोरनि 3थि सेमिस्टारनि आनजाद फोसावनायाव गोबां बेले बेजे थालांनायखौ लानानै दिनै फुंबिलि 10 रिंगानिफ्राय सानजौफु 12 रिंगासिम बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि मोखाङाव 2 घन्टा धरना हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारियाव सोलोंसालिमाफोरनि गासै फरायसाफोरखौ बाहागो लानो थाखाय एबसुआ खावलायहरदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। धेमाजि जिल्लानि एसपि बर' हाइ स्कुलाव सा 15 फोरोंगिरि दङ। सा 15नि सा 7 फोरोंगिरियानो गुबुन हारिनि। बिथांमोना बर' रोङा आरो बिथांमोना बर' मिडियामाव बर' फोरोंनायाव गोबां जेंनायाव गोग्लैदों। बे बाथ्राखौ बुंथियो धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि गाहाय नेहाथारि दिपा नार्जारि बिथाङा। खौसेथि बर' सुबुं आफादनि 15 सान मावथि जथुम्माया मैया धेमाजि जिल्लानि खौसेथि बर' सुबुं आफादनि हेफाजाबाव एसपि बर' गोजौ फरायसालिनि नब्लाङाव मेहेरगोनाङै जानो थाङो। मख'जाथावदि बे हाबाफारियाव धेमाजि जिल्लानि खौसेथि बर' सुबुं आफादनि मावथिफोरखौ लानानै सावरायनाय जायो। बे सावरायनायाव सोलोंथाइनि जेंनानि सायाव माखासे थांखिफोरखौ लानानै सावरायनाय जायो। हाबाफारियाव बाहागो लायो धेमाजि जिल्लानि खौसेथि बर' सुबुं आफादनि गाहाय नेहाथारि मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी, मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि गाहाय नेहाथारि मुरसि पीताम्बर ब्रह्म आरो गासै मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि बिबानगिरि बिथांमोना बाहागो लायो।
रादाबा एसेनोसै लोगोफोर रादाबखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय गोजोन्थों।